खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म आंनि एसपि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया आसाम आरो गुजरातनि थाखाय राज्य सभानि बाइ इलेक्शननि बिसायख'थिनि डेटखौ फोसावबाय गुजरातनिफ्राय मोननै मासनि थाखाय आरो आसामनिफ्राय मोनसे मासनि थाखाय राज्य सभानि बाइ इलेक्शनखौ 1 मार्चआव खुंनाय जागोन मख'नो गोनांदि राज्य सभायाव आसामनि मोनसे मासिया बारग' राज्य सभानि एमपि बिश्वजित दैमारी बिथाङा 2020 मायथाइनि नभेम्बर दानाव मासि एंगारनायनि उननिफ्रायनो लांदां जानानै दंमोन आरो गुजरातनि मोननै मासिया सानै मेम्बारा थैनायनि उनाव लांदां जानानै दंमोन बेफोर मोनथाम मासिनि थाखायनो 1 मार्चआव राज्य सभायाव बाइ इलेक्शना जागोन मोनसे मिथिहोनाय राज्य सभानि बाइ इलेक्शनाव लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि सायख'जानाय मेम्बारफोराल' भट होनो हायो नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेआ आसामाव रेलजों दावबायग्राफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब लानानै फैगौ मार्च दाननि जोबनाय फारसे आसामाव खारजेनगोन मोब्लिब रेलगारि एबा इलेक्ट्रिक ट्रेन सोदोब आरो आबहावा गुबुंनायखौ होबथानो थाखायनो रेल बिफाना बे थांखिखौ लादों आरो बे रेलगारिया खारजेनोब्ला सिगांनि रुजुनायाव खम समनि गेजेरावनो गावनि दावबायनाय थावनियाव सौहैगोन मोब्लिब रेलगारिखौ खारहोनो थाखायनो रङिया डिभिजननि रेल बिफाननि मावथिफ्रा सानफ्रामबो सान हर नांथाबनानै खामानि मावदों होननानै खौराङाव फोसावदों मिथिनो मोननाय बायदिब्ला मोब्लिब फोनांजाब खामानिया निउ जलपाइगुरिसिम फ्राय आबुं जाबाय आरो गुवाहाटी नोगोरसिम फैनो गोनां गासै रेलगारियानो मोब्लिब फोनांजाब जागोन बारग' बिएलटि अनसाय आफादनि आफादगिरि जनमोहन मोसाहारिनि न'आव पुलिसफोरा हरखाबै सिग्रोमदों थांनाय साननैसो सिगां क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिलनि नास्राइबिल ओनसोलाव गंसे स्कर्पिय' गारिनिफ्राय सिग्रोमनानै गोबां बिबांनि हाथियार आरो बेफ्रुहोग्रा बायदि मुवा बेसाद बोखांनायनि उनावनो क'क्राझार पुलिसा गोख्रोङै सिग्रोमनाय खामानिखौ मावदों बे केसनि सायाव सन्देह खालामनानैनो क'क्राझार जिल्ला पुलिसा मैया सानजौफुनि 1:30 रिंगायाव क'क्राझार डन बस्क' स्कुल खाथियाव थानाय बारग' बिएलटिनि अनसाय आफादनि आफादगिरि जनमोहन मोसाहारिनि न'आव हरखाबै सिग्रोमदों क'क्राझार पुलिसनि हरखाब सिग्रोमनायखौ जनमोहन बिथाङा बरायनायजों लोगोसे बे खामानियाव राजखान्थि खैसार थानो हागौ होननानै गोख्रों रावजों बुंथिदों मख'नो गोनांदि जनमोहन मोसाहारि बिथांनि न'आव पुलिसफोरा बेंक एकाउन्ट चेकबुक माखासे गोनांथार लेखा बिलाइफोरजों लोगोसे सना रुफा आरो धोन सम्पथिखौ नायबिजिरदों होननानै बुंथिदों बिथां जनमोहन मोसाहारिया बेराफारसे खौरांगिरिया क'क्राझार जिल्ला पुलिस बिबानगिरि राकेश रसन बिथांनाव सोंथि खालामदोंमोन दि बारग' बिएलटि आफादनि आफादगिरिनि न'आव सिग्रोमनानै मा मोननो हाखो नाथाय बेनि सायाव पुलिसा जेबो बुंथियाखै बिथां राकेश रसना बुंथिदों दि दा बे समाव जेबो फोरमायनो हाया नायबिजिरनाया जागासिनोसो उननि समाव बुंथिगोन होननानैबो बुंथिदों बर'नि मादाव गोबां गोख्रैयै इउटुबाव दावगानो हानाय बि भइस इउटुब चेनेलनि बिगोमाया गावनि गोमानाय मेम'रि कार्डखौ मोनफिननो हाबाय थांनाय माखासे दान सिगां बिथाङा गुवाहाटीयाव थांनायाव बासआव खमैबो 19,000 रांजों लोगोसे मेम'रि कार्डबो खावजादोंमोन बिथांनि खावजानाय मेम'रि कार्डखौ बि भइस इउटुब चेनेलनिनो सासे साबस्क्राइबारा 200 राङाव बायदोंमोन दा बिथाङा बि भइस इउटुब चेनेलनि बिगोमानो बे मेम'रि कार्डखौ गथायनानै हरफिनबाय रां गोमानायनि सायाव बि भइस इउटुब चेनेला पुलिसनो एफआइआर होदोंमोनब्लाबो बे केसनि सायाव नांगौबायदि खामानि मावनायखौ नुनो मोनाखै इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया मोनथाम रोखोमनि भट होग्राफोरनि थाखाय पस्टेल बेलटनि गेजेरजों भट होनो हानायखौ गनायथि होबाय इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया गुबुन गुबुन रायजोआव चिफ इलेक्टरेल अफिसारफोरनिसिम गांसे लेटार दैथायहरदों बे लेटारनि बायदिब्ला मोनथाम रोखोमनि भट होग्राफोरा पस्टेल बेलटनि गेजेरजों पलिं स्टेशनाव थाङालासे न'निफ्रायनो भट होनो हासिगोन सेथियाव दङ सिनियर सिटिजेन जाय 80 बोसोर बैसोनि बारा नैथियाव दङ पार्सन्स उइथ डिसएबिलिटिस जेरै थाबायनो हायि मेगन नुयि खोनायि बायदि बायदि थामथियाव दङ कभिड-19 बेरामि आरो क्वारेन्टाइनाव थानाय बिथांमोनहाबो पलिं स्टेशनाव थाङालासे न'निफ्रायनो पस्टेल बेलटनि गेजेरजों भटखौ होनो हागोन जाय बिथांमोनहा बे मोनथाम थाखोआव गोग्लैयो आरो न'निफ्रायनो भट होनो गोसो दं बिथांमोनहा गावगा गावनि बियाब एबा समस्तियाव रिटार्निं अफिसारनो 12D फर्मआव एप्लिकेशन गथायनांगोन मख'नो गोनांदि बे एप्लिकेशनखौ बिथांमोनहा बिसायख'थिनि अक्ट' फोसावनायनि उनाव सानबानि गेजेरावनो गथायनांगोन भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेशन सौहैयो
जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थियाव बिजेपि आरो इउपिपिएल हान्जाया जयै गेलेगोन ना गेलेया बेनि सायाव दासिमबो अफिसियेलि सावरायाखै होननानै बुंथिदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। बेजों लोगोसे बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा थांनाय साननैसो सिगां सराइबिलनि नास्राइबिलनिफ्राय हाथियार आरो बेरफ्रुसारनाय बोखांनो हानायनि सायाव पुलिस बिफानखौ साबायखर बावदों आरो हाथियार बोखांनो हानाया मोनसे देरहासारनो हानाय होननानै फोरमायनायजों लोगोसे बे खामानियाव जायनि आखाइ दङ बेनि हेंथा सोरखारा राहा लानांगौ होननानैबो बुंथिदों। बिटिआरआव आयेन बेरेखा हाथियार गैयै खालामनो थाखाय गासै आयेन बेरेखा हाथियारखौ बोखांनांगौ होननानैबो बुंथिदों बिथाङा। पुलिस आरो आर्मिनि अनगायै रावहाबो हाथियार लानायनि मोन्थाइ गैया आरो गासैबो आयेननि बेरेखा हाथियारखौ बोखांनांगौ होननानै सोरखारनिसिम खावलायदों बिथां प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा मैया चिरां जिल्लानि सामथाइबारि मझाबारि गामियाव नुजाथिफैदोंमोन। बे नुजाथिफैनायाव बिथाङा बुंथिदों दि टेट आनजादाव उथ्रिसार जानानै थानाय गोबां फोरोंगिरिफोरनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनाय जागोन होननानै बुंथिनायजों लोगोसे लांदां जानानै थानाय पस्टफोरखौबो सोसननायनि थाबैनो थांखि लागोन होननानै बुंथिदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथाङा आसामनि गिबिसिन हेलिपर्ट एबा हेलिकप्टार बाग्रा एयारपर्ट आरो गंसे गेस्ट हाउसखौ माजुलियाव बेखेवदों। बे खौरांखौ चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथांनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोसावदों। गुबुन हादरनि आरो जायगानि दावबायारिफोरखौ माजुलि फारसे गोसो बोनो थाखायनो बे थांखिखौ लादों होननानैबो फोसावदों। मानास माहारियारि पार्कनि मिथिंगानि समायना नुथायखौ दावबायारिफोरा साइकेलजों बेरायनानै नायनो हानायनि खाबु खालामनानै होबाय। बे साइकेलनि बेखेवनाय हाबाफारिखौ बिटिसिनि 24 नं मुसलपुर बियाबनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथांनि आखाइजों बेखेवनाय जादों। साइकेलजों दावबायनाय खाबुखौ बेखेवनायनि उनाव मोनसे मेलनि गेजेरजों बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा बुंथिदों दि मानास माहारियारि पार्कखौ मुलुगनि गेजेरावनो बयनिख्रुइबो नोजोरबोथाव दावबायथिलि महरै सिनायथि होनो थाखाय बिटिसि खुंथाया थांखि लानाय जादों। लोगोसे बे मानास माहारियारि हाग्रामायाव सोरखारि नङै मावथिफोरनि साख्रिखौ थाबैनो सोरखारि खालामनानै होनायनि राहा लानाय जागोन होननानैबो बुंथिदों। मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्सनि बायदिब्ला गासै सा 7,139 भारतारिफोरा गुबुन गुबुन हादरनि जोबथेसालियाव जोबथेजानानै दङ। बे खोथाखौ मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्सनि मिनिस्टार अफ स्टेट बि मुरालीधरन बिथाङा रायजो सभायाव बुंथिदों। बिथाङा बुंथिदों दि गुबुन गुबुन हादरनि जोबथेसालिफोराव भारतनि गासै सा 7,139 जोबथेजानाय सुबुंफोरनि मादाव साउदी आरबियानि जोबथेसालियावनो भारतनि बांसिन सुबुंफोरा जोबथेजानानै दङ, गासै सा 1,599। बेनि उनाव UAEआव सा 898 आरो बेनि उनाव नेपालाव गासै सा 886 जन सुबुंफोरा जोबथेसालियाव जोबथेजानानै दङ। बेनि अनगायैबो पाकिस्ताननि जोबथेसालियाव भारतनि गासै सा 270 ना हमग्रा आरो सा 49 सरासनस्रा सुबुंफोरखौ हमनानै दोननाय सन्देह खालामदों। बेनि अनगायैबो सा 83 भारतनि रौनियाफोरा गोमानानै दङ, जायखौ पाकिस्ताना गावसोरनि जोबथेसालियाव दङ होननानै दासिमबो सिमान लायाखै। मख'नो गोनांदि गुबुन गुबुन हादरनि जोबथेसालियाव जोबथेजानाय सुबुं अनजिमानि रिपर्टआ थांनाय 31 दिसेम्बर 2020 मायथाइसिमनि। काश्मीरनि थागिबि आयशा अजीज 25 बोसोर बैसोनि लाइमोना भारतनि मादावनो बयनिख्रुइबो उन्दैसिन आइजो पाइलट जानो हाबाय। थांनाय 2011 मायथाइयावनो बिथां आयशा अजीजआ स्टुडेन्ट पाइलट लाइसेन्सनि गनायथि मोनदोंमोन। बे समाव बिथाङा 15 बोसोर बैसोल'मोन। बेनि उनावनो MiG-29 सालायनो थाखाय रुसनि सकल एयारबेसआव ट्रेनिं लादोंमोन। बिथाङा थांनाय 2017 मायथाइयाव बम्बे फ्लाइं क्लाब BFCनि बिरखंनिफ्राय ग्रेजुएसन खालामनानै फालांगियारि लाइसेन्स मोनदोंमोन। इन्डियान सुपार लिग ISLआव नर्थ इस्ट इउनाइटेड आरो गवानि गेजेराव मैया फुटबल गेलेनाया जादोंमोन। नर्थ इस्ट इउनाइटेडआ गल 2 सोनो हादों, बेराफारसे गवायाबो गल 2 सोनो हादों। दिनै बेंगालुरु आरो चेन्नाइनि गेजेराव बेलासिनि 7:30 रिंगानिफ्राय फुटबल गेलेनाया जागायगोन। दासान्दि टेबोलनि फारियाव दङ सेथियाव मुम्बाइ सिटी, नैथियाव एटिके महन, थामथियाव गवा, ब्रैथियाव हायद्राबाद, बाथियाव नर्थ इस्ट इउनाइटेड। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।